मास रेजिगनेसननि बे बाथ्रायानो नङा, बे गावनि खुगाजों ओंखारनाय बाथ्रा आरो बेयाव थांनाय समफोराव जोङो UPPL हिसाबै जेफोर हाबाफारि जों लानानै दंबाय थायोमोन आरो दिनैबो बेयो जोंहा मुसलपुर जिल्ला हिसाबै दाबो गोख्रोङैनो दङ। सोरहाबा माबा खारनाव थांनो नागारथारनायखौथ' जोङो होबथानो हाया, नाथाय बेजों जोंहा दोलोआ जेबो खहा जानाय नङा। मानोना जोङो एकदम प्राइमारि लेभेलनिफ्राय नायदों जेफोर UPPL खालामबोदों आरो UPPL खालामनायनि गुदियावनो दङ जोंहा बेयाव सोलायनाय लाबोनांगौ, जोंनि खुंथायाव सोलायनांगौ आरो बेयाव जाख्ल'नायनिफ्राय जोंहा सोलायनांगौ, जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोनांगौ, जोंनि ओनसोलाव मोन 26 हारि हारिसाफोर दङ, बेनि गेजेराव गोजोन खौसेथिखौ जोंहा लाबोनांगौ। दा बे खामानिया जोंहा UPPLनि बे मोनसे जोंनि प्रिन्सिपल, बियो जोंनि आइडिय'लजि, बेखौ जों लानानै थांबाय थागोन। बेनिखायनो रावबो बेयाव गोनो गोथो जायाखै। सोरबा सासे सानैया थांदों, बेजों जोंहा जेबो पार्टिया खहा जाया। प्रमद बर' बिथांखौ मिरुनि सासे सोद्रोमा महरै सायख'बाय मिरु सरकार, दा बेहाय जाथि बा BTC रायजोफोरनि थाखाय माबायदि मुलाम्फा जागोन? बेयो जोंनि थाखाय मोनसे रेकर्ड, बियो दिनैनिसिमनि राजनितिक फोथाराव, राजनितिक जुदि बाथ्राखौ जुदि जों बुङो, बर'फोरनि गेजेराव बा नैबे ओनसोलाव बेबादि खेबसेयैनो 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे अबस्था बियो। बेखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेखौ लानानै ओनसोलाव निस्सय जौगानाय फैगोन। हारि हिसाबै नायोब्लाबो बियो जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो ओनसोल हिसाबै नायोब्लाबो बिराद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दा बेखायनो मानगोनां प्रमद बर' बिथांखौ सायख'नानै दिनैहाय जोङो रायजो सभानि सोद्रोमा मोननो हानाया निस्सय जोंनि दिल्ली लेभेलाव जोंनि नैबे ओनसोलनि फारफ्रोम बिथिं जौगानायजों लोगोसेयैनो थांनाय 2020आव जि सुक्ति जाबाय, बे सुक्तिनि मावफुंनायनिबो निस्सय जोंहा मोनसे लामा जागोन, आं बेखौ सानदों। आथिखालाव खैथा संगठना बड'लेण्ड डिमान्ड खालामनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो आरो बेजों लोगोसे उच्चेद बा इभिकसन खालामनायनि खोथा बाथ्रा बुंबाय थायो, बेनि सायाव सार बड'लेण्ड दाबि खालामग्राफोरनि बिसोरनि बेकग्राउन्डखौ नायोब्ला बबेनिफ्राय मारै फैदों बे बाथ्राखौ जोङो एसे मोनदांनो हायो बयबो। खारन थांनाय जेला रायजो बिनानै आन्दलन खालामदोंमोन, NDBआ खालामदोंमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा खालामदोंमोन, PGCBM बे खालामदोंमोन, नाथाय बै आफादफोरा बे समाव 40 बोसोरनि उनावसो जागोन, 100 बोसोर नांगोन मालाबा, 110 खोन्दो जाया बाथ्रा बुंनायफोरजोंनो दंफायोमोन। दिनैहाय मानि थाखाय खालामदों होननानै बुङोबा जोङो मोनथियै नङा, बेयाव निस्सय राजखान्थिनि मोनसे मोनामनाय निस्सय दङ आरो जायफोर लिडारफ्रा बेयाव बाहागो लादों बिथांमोननि बेसे गोबावसिम खालामनो हागोन, डिटारमिनेसना माबायदि, बेखौ एसे साननांगौ जायो। अदेबानि बेखौ लुबैनाय बा मोननांगौआवथ' रावहाबो दिमत थानाय नङा, नङा होमबा? रावहाबो दिमत थाया, आंहाबो थानाय नङा। खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे बेखौ नोंसो इमसनेल मोनसे मेटार, बेखौ ओरैनो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि लानाया थिग नङा, बेखौ गोजोरैनो लानांगोन लायोबा। बेखायनो आं बेखिनिखौ खावलायदों जे बेखौ लानानै जाहाथे ओरैनो माने रेजें जाथे खालामा। फारसेजों इभेकसन होनदों, बेथ' सरकारनि खोथा जाहैबाय, आसाम सरकारनि काउन्सिलनि खोथा जाहैबाय। नाथाय जों लुबैगोन जे गोजोन खौसेथिया जाहाथे बायनानै थाङा। जोंनि नैबे ओनसोलाव बयबो गावबागाव हारि हारिसानि जेंना जेंगोनाखौ लानानै बयबो सांग्रां, नाथाय बेयाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि जिफोर आयेनफोर दङ, बे आयेननिबो बाथ्रा थाबाय। बे गासैखौबो नायजोबनानै सोरखारनि सायावसो बियो, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। आथिखालाव जों नुयो माने फ्राय LP स्कुलाव माने सिंगोल टिचार अनेक जाबाय, दासिमबो BPF सरकारा दिनैसिम रिजाल्टखौ LP UPनि रिजाल्टखौ दिनैसिम डिक्लेयार होआखै। बे जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जे प्रमद बर' दैदेननाय UPPL सोरखारा सोलोंथाइखौ लानानै जोबोद माने सिरियासमोन आरो बेबायदियैनो थांनाय जि सरकारनि टार्माव जोंहा मेट्रिकनि रिजाल्ट, हायार सेकेन्डारिनि रिजाल्टफ्रा जिबायदि मोनसे मोजां फिथाइ थायदोंमोन, दा देग्लाय जोङो बिनि दानि सरकारनि गिबि मोनसे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि रिजाल्टखौ जों मोननो हादों। दा सिगांनिखौ रुजुयोबा बबेबा लेभेलाव माबा मोनसे
कमप्रमाइस जाबाय नामा बिदि मोनफ्रांदों खारन थासारिजों खोथा थायो माने सोलोंथाइया दा बेनिखायनो दिनैहाय गोबां स्कुलाव सासेल' फोरोंगिरि दं रिटायार जालांबाय एक्सपायार जालांबाय दा कुवालिटि इडुकेसननि बाथ्रा बुङोब्ला नोङो बेयाव फोरोंगिरिया थोजासे नांगोन आं खावलायगोन जे जेफोर जेंनाफोर जादों बेखौ दिनैहाय जोंहा सांग्रां जा EM दङ रबिराम नार्जारि मानगोनां बिथाङा बेखौ एसे सिरियास लानानै जाहाथे थाबैनो सुफुंनानै होयो बेखौ आं खावलायगोन